बियो दारि गैयै सेंग्राखौ थैनोबो जिबनावबो दागोसोखा आंखायो। हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअआव आंनि जिउ फाग्ला इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। आं दा मोनसे भिडिअ लानानै फैनो नागिरदों अनसुलि हारसा हौवाजों हाबा जानायनि बागै जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरखौ मा कन्टेन्ट फोरोंगासिनो दङ गुबुन हारिजों हाबा जानानै अनसुलि ना मा नाम अनसुलिनि मोनसे भिडिअ लानानै फैदों आं नायलां लोगोफोर भिडिअखौ। बै सेंग्राफोरा दारि गैयाना बिदियाव दारि गैयाना बैदि सेंग्राखौ जिबनावबो हाबा दालाखा जिबनावबो दागोसोखा। मा होनदों दारि गैयैखौ दाला दारि गैयैखौ दालानो दारि बर' हौवाफोरनाव दारि गैयैखायनोथ' नोङो हारसा हौवाजों हाबा जाहैदों नङा होनबा अनसुलि बर' हौवाफोरनाव दारिया खम नालाय बेखायनो हारसा हौवाजों हाबा जाहैबाय नों खारनानै दारि गैयिनि थाखाय। बिसिनाथ' आथिंनिफ्रायनो सिंसा गाहाय गोजौ गासिबो दारिजोब हारसाफोरना बेखौ मोजां मोननानैनो थांदों नोङो दा आरो दा जोंनि लाइमोन माबा सिख्लाफोरखौ फोरोंलायबावबायसो नोङो दारि गैयि हौवाखौ दाला होननानै दारि गैयिया लाखि जाया जाहैदों। ओंखायनोथ' नोङो दारि गैयिखाय बर' हौवाफोरखौ गारनानै गुबुन जाथि हारसाजों हाबा जाहैदों। लाजिनो रोङाखै नोङो गुबुन जाथिजों हाबा जानानै जोंनि बर' समाजाव जानला मोनला खोथा बुंबाय थानो। बेखौ बालनदायैनो थानो होदे बेखौ बालनदायैनो थानो होदे। नै खोनासं मा होनदों सोरनो एफा खिथाया दारि गैयाबा बालन्दा जानानै थानांगौ फाग्लि सियान अनसुलि दारि गैयाबा ओरैनो माबा बालन्दा जानानै थानांगौ आरो फाग्लि गावहा हा लाबाय जानला मोनला बखिलाबाय थाबाय हौवाफोरखौ बर' हौवाफोरखौ। मोजाङै दारि गैयै सेंग्राफ्राना लाखि गैयानो जिबनाव जेबो मुलाम्फा जायानो बेहा बेनिखायनो जिबनावबो दागोसोखा। नोंबौआ खिथाया दारि गैयैया माबा गैया होननानै लोखि गैया होननानै हो अनसुलि सोर नोंबौआ खिथाया। बेखायनोथ' नोङो बर' हौवाखौ लायाखै गुबुन जाथि हारिनि फिसाय नागिरदों। गुबुन हारिखौ नोंबो बारा गोबाव गैला फिसाय गारनोसिगोन बर' हौवाफोरखौ लासैनो बजबफिनगोन बे सिस्टेमाव थांखाबाय नोंबो हारसा हौवाजों गारजागोन र' सानसे। बर' हौवाफोरखौ बखिनो फैदों बेयाव दारि गैयानो दारिखौ मानो नांगौ जोंलाय बिसिबां ब्लेक बायनांगौ दारि हनायाव बेसेबां थाखा थाङो मिथिगौ नोङो। दारि हनायनि थाखाजों आराम जोङो जुमाय लोंबा फेगुलायो मिथिबाय बेसेबां ब्लेक बायनांगौ दारि हनायाव गंसेयाव थाइबा लायो दा थाइबा ब्लेकआ थाइबा लायो। मिथिबाय सिख्लाफोर आं मोजांखौसो खोन्थाखायो नांगौबा नैबाव बोरमा दारि एसे थाबाबो नैबाव दारि एसे थाबाबो बै सेंग्राखौ गोसोथो नोङो मिथिबाय नों एसेबाबो जिबनाव लाइफआव आवगायलांनो हागोन आरोना बिराद मोजाङै मिथिबाय। लाखि दङ बेहा नैबाव एसेबाबो दारि नैबाव एसे थाबाबो नैबाव थाबाबो बेयाव थाबाबो मिथिबाय। आरो जुदि बेयावबो गैया ओरैबो गैया लांदांजोब आफाखङाव दारि गैयैनि मिनिंखौ बुजिबाय दा सेंग्राफोर आफाखङाव दारि गैयैनि मिनिङा मा जाखो अनसुलिनिबा थारमाने बै माबायाव खोमोन गैया जेबो गैया बर' हौवाफोरनाव खोमोना खम दारिबो खम बेबायदि खोथा बाहायदों नै अनसुलिया। गुबुन जाथि हारसाजों हाबा जानानै दा बिसिनावथ' फुरा दारि खोमोन जोबनो थाङा नालाय दारि जोहोलायहोनांगौ जाहैदों गावखौ अब्लासो गाव मोजां मोनो। माबायदि मुगै सुगै खोथा बाहायो खोनासं अनसुलिनि रावखौ। अमाबो गैबावासो बिनिया दारियानो थ' अब्ला साननानै नायदो बे सेंग्राया जिबनाव लाब गैया। दारि गैयै खोमोन गैयै हौवाया आइ गैया जाहैदों दालाखासो जाबावबाय अनसुलिया नुबाय। बर' सिख्लाफोरखौ माबायदि बाथ्रा फोरोंगासिनो दङ गुबुन हारिजों हाबा जानानै दा बिसिना गुबुन जाथिनासो दारि गोनांफोरना गोदै जायो भिटामिन दङ हासार दङ बर' हौवानाव हासार गैया दारिबो रज'आ
गासिबो लांदां मा खोथा जाखो बियो बबेनिफ्राय फैखो बबे लेंगुवेजनिफ्राय सानदो लोगोफोर अनसुलि नामा बोरायदा दांबाय थानो मोजांथार मिथिबाय लोगोफोर बेखायनो बिराद लाखि आंना हौवाया खिन्थु आयाव उन्दुनाय समाव दारिखौ बिलिर बिलिर ओरैजाय उन्दुनो मोजां मोनो जाहैदों अनसुलिया ओंखायनो दारि गोनां हौवाखौ लादों हारसा हौवाखौ मोनायाव इन्टारेस्ट जायोनो उन्दुनायाव सुमु सुमु ओरै बिलिरबाय थानो बेखायनो हारसा हौवाजों हाबा जादों थारमाने बर' हौवानाव दारि गैया नालाय बिदिखायनो जों दारिखौ लायासो मिथिबाय दारिया दङ ब्लेकआनो थाइबा लायो दा थाइबा थाखाजों जोङो जुमाय खापसे गोरान मोनलोङो गोसोबायदि बेजोंनो फेयो जों मानो दारि लानांगौ नोंहा थांबाय दे गुबुनखौ मानो लोब्बा लानांगौ नों गुबुन मालाय सिख्लाफोरखौ नों थांबाय नोंहाथ' मोजां मोनोनो दारि बिलिर जालायलायनाय बिराद मोजां सानफ्रामबो बिलिर बिलिर उन्दुबाय था सानसे नोंबो गारजागोन डाइरेक्ट आं बुंनाया जागोन ना जाया नाय नोंबो सानसे गारजासिगोन हौवाजों लास्ट बाराव सोरबायदि जागोन सनिया कुइन बायदि जागोन नोंबो उन्दै सासे लानानै फैनानै बर' हौवाखौ हासार गैयैखौ बुथुमफिनगोन दाथ' हासार गोनांनो दंना दारि दुरि जेबो गासिबो भिटामिन गोनां जोब हारसा हौवाफ्रा लास्ट बाराव नोङो फैगोन फिसा सासे लानानै बर' हौवाजों हाबा जाफैफिनगोन नों नायल' नायबाय था दे नोंनि खोथा बुंनाया सिमा बारबाय सिमा बारगासिनो दङ मा एन्टारटेनमेन्ट जाखो बेलाय मा एन्टारटेनमेन्टआ बेयो एन्टारटेनमेन्ट नङा बेयो लासैनो माबागोन र' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो सोरबाफोर नायनो बायोबा ओंखारलां जेबो आपत्ति गैया बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर गोजोन्थों।